हाय लोगोफोर जोंहा नै दिनै खोथिया फोनो नागिरदों गायनाय फुनायनि बोथोरा सफैलायबाय आरोना लोगोफोर माइदि मोजां जायाखै जादोंब्रा देरबावनांगौमोन ना जादोंनो भिडिअ लानानैसो थान्दा माथो बे बोरसानिफ्राय थाना फैनाया जायो नामा लोगोफोर दिनै ओरैबायदि इन्टारेस्ट नै माने दिनै बयहाबो खोथिया फोनाय हालेवनाय बिराद इन्टारेस्ट जादों आरोना लोगोफोर ओमफ्रायनो जोंहा फोगासिनो दं ओमफ्राय इसराबो फोहांदो हालेवगासिनो दं बोथोरनि खेथिखौ बोथोराव मावनानै लानो हायाबाथाय जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो सोर सोर हा फोखांखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर माने जोंहा दासो फोदो आरोना